लागमा आरि उइफानो मानो हासिकक लागमा आरि उइफानो मानो म बुरै ताबु सोंमुं बुरैनि हास्तेव केरं तमुनो राखकजाक हंखाय ओ बुरैनो साबो अबो हाइके बुखा बेनि बागै केरं तंगलाकदा राजु देबबर्मानि बिहिक गोबांमा चलाबाय बुरै बे फायै अ नुखुंगो मासे मानो या नुखुंगो फायै रि सिखागै सागरि करिखे बुलायमानि कक्तमा अबो हाइके खिगलाय खालांमानि ताबुक प्राय दामसा बाजिबो दामसा तामै दङ फुंनि 6टानि सिमि Bukhuk ठीक नुगै मानखाना अरबो बुखुक खरकसा बुजागै फुंनि 6टानि सिमि लेंमानि ताबुक प्राय दामसा काबुइ दङ अरबो नायमथां फाइसक फाइका मुंगिया कामि पिएस हाबानकनि ब आं साक फांबो बिनि मकल लगो तैलुइ नायखा मकल जिफिलगलिया लागमा सिमिना तत्राबो थक थक नगो ताबुक नायमथां बनो हस्पिटाल याखाबा साक हामनगो लांथां दङ नर नुगै मानखाना बिबिनि खुक्तै सिंगि हिसा कक मानमानि जों बिनि खुक्तै ना हानाय नगो क्वrwi borok ba borok gora phalo gora phalui no borok songchar choliwo a bisingo miya sarigo je khoroksa serai raju deborma mungoi 18 murani phai orobo gora nang phaimani yagulo nogo thang sogni ya angoi thik ani o yang ni nok dungri mankhana nok kokharang Ashit deborma o nok phang bono 43 malni raju deborma no khobor khaimani ni bihik no khobor khaimani khobor yakaba kok yang फानि मागे कोइनाय अबो ताबुक थां दङ जोंगला सावनो सा खामनागो लां थां दङ लागमा आरि उइफानो मानो हासिकक लागमा आरि उइफानो मानो म बुरै ताबु सोंमुं बुरैनि हास्तेव केरं तमुनो राखकजाक हंखाय ओ बुरैनो साबो अबो हाइके बुखा बेनि बागै केरं तंगलाकदा पयला सोंमुं बुरैनि बागै तमुंनो बेटी बासाव बेटी पराव हंखाय ओ बेटी तिनि तामुंगै नायमथांनि गारि बिसिङो लागमा आरि तिखाय अरबो गारिबो सबजाक आबो बेलेनि सोंमुं खतर राजु देबबर्मा अनुखुंगो फायै गरा नों फायमानि यागुलो Ashit देबबर्मा चुकली सामानि राजु देबबर्मा बायनो ओ बुरै नक बिसिङो थुइ तंगनि सारै राजु देबबर्मानि बिहिक गोबांमा चलाबाय बुरै बे फायै अनुखुंगो मासे मानो या नुखुंगो फायै रि सिखागै सागरि करिखे बुलायमानि कक्तमा अबो हाइके खिगलाय खालांमानि ताबुक प्राय दामसा बाजिबो दामसा तामै दङ फुंनि 6टानि सिमि अबो हाइखायै ताबुक साक हामनागो थां दङ बसकांगो तामंनो मांफिलि बेलायनो तुंफ्लामानि नर दंगि मानखाना खापानि दाखोथाय बुखुकसं चाकमागात कासाय फामानि साल बागान बिसिंनि कामिमो पिएस सिंगा मुंगिया पिएस खबजागो नर नुहरि मान दंखना ओ जे खरकसा सेरायनि बुमा बुखुक बेनि बेलायनो लागमा चतै आं साकफां बाहायनो बनो तांगियावैनो बिनि मकल तैलुइना खा मकल फिलिगिया लागमा थक ngै tongo beni लागमा आरि उइफानो मानो यांगो बेलायनो कक्तमा कुतुं साबो बु बबो हाइके बु तामनि बागै बु बुरैनो yaktisanनि अधिकार साबरि बरक तमुं फ्रीडम तंगो हंखाय केबनि चलानि बरक गुलामिया हंखाय बुरै ताबुक बरक सादिनो तंगो हंखाय साबो बुबो खिगलाय बिनि नगो ओ चलाबाय बनो रमला जेदा नुखा सोंनाय तिखलायनाय कबुइ नायमथां फाइजाक ताकबि नंनै जत डिटेल्स जाखाबा कक्थानि सोंना हालायानो गथानाखाय एक मतैसे अच्छा निनि कक्थै जे सोंमा माने राजु देबबर्मा जेता 43 माइलनि सराय मिया सारिक फाइफने फारा फायो आबो बनंग नगो थुइदे थांखा थुइ थांगा बकि सवाग नंखा सवाग नंगै थांगो सों सवाग गरादा फालतां फा बुतक फालो बुतक गरा फालो गरा बुतक थांगाखै फुंनि कयटा समय लें माने मनायदा एक जेति ब 7टा रक ओंखाना 7:30 निसिम लें माने नों थांगारे म हंखाय बिबि खापांनि दाखोथाय बुखुक सं ताबुक अरबो एक लड़की का घर में जो आज कुछ लफड़ा हुआ है या तो मारपीट हुआ है ये कैसी हुआ? अच्छा एक्चुअली हम लोग का इन्फॉर्मेशन आया था ये 35 माइल्स में एक महिला मतलब सुबह किसी व्यक्ति के साथ मारपीट होने के बाद बेहोश पड़ा है तो उसको आकर के देखा उसको बेहोश कंडीशन में मिला अभी हॉस्पिटल लेके जा रहा है और
कार्रवाई जारी है, देखेगा उसका पीछे क्या है। अच्छा अच्छा खानाय मानखा खाबानि दाखोथाय बुखुक सं खरकसा नायमाथां याखेबा मंगिया कामी हाबानकनि पुलिस नरक यांनि मांफलि नाहाना बागै कयनाय यांगो ताबो ब निजि बुरिनो तलां थां दङ हस्पिटाल लागमा आरि फानमानो याखेबा थै फानमानो बेलेनो कक्टमा कटर खापानि दाखोथाय बुखुक सं बुरै तमंनो फ्रिदम दङ हंगाय अबहाय बाहायगे खलायजा बर तमनो केबनि गलामिया हंगाय बनो साबो बुफायगा बनो साबो तामो खायगा अच्छा जों यांगो फायनाय जों देहा करंफिनाय अच्छा ओ जे राजु देबर मानो अर फायो होननाय सावनाय साबो आं साबो आं ताब आन बुमुंखाय मंगल खिदो आं साबो आन रसवाक नों फायो फायो मंगल नि जे मनाय लें माने अरबो राजु देबर मानि नगो नगो फायसवा नों फायो होननाय बिहिक बाहायके खबर मांखा पाकाय साबो पाकाय बेसे माय इ गरनि असिकुमा बेसे माय फुन खायरिवो आं बुरै न ए बुरै दा कगदा सालाय माने बरदा उनकय तंग आने र फायमादा बर नासम तंग बा उनकय जे तंग आब्रा सायमे ओ राजु मा बिनि बिहिक राजु देबर माने बिहिक फाय नंगो राजु मामा फायका मान फैया बर बुफोर थांगा मिया हनि कयता ब थांगा ताम उनखा जेते ब उनको 8 टाव फायो हुंकाय 9टा ले तंग याना 10 टार काखना आं त ताम लायले थां फायका बिबिनि खक्तै मानखा खाबानि दाखोथाय बुखुक सं अरने हायना बुइ फारमानि हिंकाय पाकाय बमुं हिंकाय असित देबरमा बिनि खक्तै न अरबो जों खोनाय मानखा जे बन राजु देबरमानि बिहिक न साहर मानि कक्तमा ओ जे लेंजाक बुखुक ओ राजु देबरमन अरबो रायदा सायते हालक बबुइ तंगो अबहाय हायनो साहर मा बागै ताबुक तुंफ्लाय थांगा अ कक थायबाय ताबुक हापां याखाबा सरकार बबहाय या परिबारन केरं बबहाय या परिबारन असित देबरमानि सागाव नासिलायनाय जों नुलायनाय स्वर्णकमल ज्वेलर्स नि धनतेरस धन समृद्धि धनतेरस नि बागै 3 नभेम्बर नि सिमी 14 नभेम्बर जरा तंगनाय शेप काहाम खायकलायमुं तै सकात जतो मानै पाइमानि लगिओ तंगनाय रांसाकनि पुइसा आबनो कारै ब जतो मानै पाइमानि लगिओ सकात ब तंगनाय मेगाला किड्रो 40 ग्राम नि रांसाकनि कानमानै देलिला किड्रो खे कायथाम रांसाकनि पुइसा हिरानि कानमानैनि बायनाओ 100% खायकलायमुं तै रांसाकनि कानमानैनि बायनाओ खे 25% खायकलायमुं हिरानि कानमानै पाइमानि बाम्पार लाकी ड्र खे मालयेशियाओ थांनानि ट्रिप रोजाकनाय गोजाम कानमानैनो सोलाय गोताल हलमार्क गोनां रांसाक पाइनानि सेब काहाम रोजाकनाय धनतेरस धन समृद्धि जतोनि नगनो पहर के चंसाय तंथु त्रिपुरानि जतो लुकुरंनो न धनतेरस धन समृद्धि नि बागै खा काहामिया फारो स्वर्णकमल ज्वेलर्स निनि सिलाय तेब खाचु मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को जनजातीय गौरव दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जोहार। नभेम्बर टालनि सालचिबा भगवान बिरसा मुंडानि आसेबा साल भारत हाकतनि जुदा जुदा थाइबे बाक्सा त्रिपुरा हास्तिबो बो जनजाति गौरव दिवस मुंनि पालायजाकनाय फाइनै नभेम्बर टालनि साल चिबानि सिमी साल चिचिनि जरा आस्तबल पान्थरो हहम ददमखि ओ पान्दा खलायजाकनाय पान्डव हास्तिनि सिरि सितिनि रिचाब मुंकरमै बाक्सा उत्तर सालका हास्तिते बांलादेशनि रिचाब मुंकरंग मानजाकनाय पान्डव तंगनाय सिरि सितिनि थंमुं रगन खबै इंडिजिनस फूड स्टॉल खुलुमखा जतनो जतो लुकुरनो भुसकांनि नभेम्बरनि 15 तारिख 16-17 तारिख जोंनि भारत हाकतरनि जोंनि बिरसा मुंडानि जन्मदिन ओ जन्मदिन नाहारै जोंनि भारत हाकतरनो बिनि जन्मदिननि उपलक्षे जों बिनि जन्मदिनावनो जों जनजाति गौरव दिवस नॉर्थ ईस्टनि जत बुकुं बारारक जोंनि चामुं कानमुं तनमुं मोसामुं जतनो श्री सिटिनि जे जोंनि कालचार मनो जों खुंजानाय आबानि बागैनो जत जे हास्तेनि जत लुकुरकनो आं कयो जतनो मानजाना नंथुं जतनो हायना नंथुं आस्ताबला हामबाय खुलुमखा
কাঠি জাংশন। আমরা বিভিন্ন প্রকারের ভেজ এবং নন ভেজ, কাঠি রোল, রুমালি রোল, সুরমা রোল, বিরিয়ানি এবং বিভিন্ন প্রকার নন ভেজ ব্যঞ্জনের এক নির্ভরযোগ্য প্রতিষ্ঠান। ন্যূনতম দামে সুস্বাদু খাবার খেতে হলে আপনাকে তাহলে অবশ্যই আসতে হবে আমাদের রেস্টুরেন্টে। আমাদের ঠিকানা কাঠি জাংশন, নিয়ার বিজয় কুমার স্কুল, বিজয় কুমার চমুনি, আগরতলা, ওয়েস্ট ত্রিপুরা। আমাদের এই সুস্বাদু খাবার অর্ডার করতে এক্ষুনি যোগাযোগ করুন 7005826827 এই নম্বরে। My Chota School, run by Maple Foundation. We provide pre-nursery, nursery, LKG and UKG classes for children and various daycare facilities with utmost dignity and care. We observe our children during various class sessions under CCTV surveillance. Also renowned pediatricians of Tripura monthly visits at our school campus regularly. So, if you wish your children begins with every modern methodology, then you have the right choice. Indulge with ourselves. Our address is Circuit House, Kunjavan, besides Indo-Bangla Visa Office, Agartala, West Tripura. Our contact number is 8258001111 or 9612339985. Bilekina koktumak kaham hasini lokorongni bagai khunjukai kisa jora roi khnawi na jabadi ketaw jorani kaham shakduk mangduk naimungtui clinic tabuk nini ani jotini gana agotolo doliwono manthogo mong aragya da complete homeo health solution latest technique tei technology baikhe kaham shak na jadi mano aragya da complete homeo health solution romdi kahamke hamana shui maya angmani jingjal shakur eba bukurni bemar bekrengni bemar shir eba napni bemar bohogni bemar burirogni ri shumani jingjal kidney ni jingjal srairogni jingjal diabetes eba sugar ni jingjal lomno khobi dal bidal bemugrongni kahamke shak najari mano abno karibo kifek mani bai chawi jingjalo klai tongnai ro shak hamna musungka hangke aragya the complete homeo health solution by Kwrwi mano nikuma badar tolilen RMS Chomni Krishnanagar Agartala Bihan Opurupa Bakery and Cake Shop near Sani Mandir.